मा हाबाफारि लादों बेबायदिनो दिनै बेवहाय गसाइगाव जोंनि काराटे दज' आरोखि काराटे गेलेग्रा न'आवहाय बेवहाय सानथामनि हाबाफारि ट्रेनिं हिसाबै लानाय जादों। सोरनि बानजायनायाव लादों? बियो जाहैबाय एकाडेमि अफ गुजुरिय' काराटे सेवाखाय आसाम, बिनि बानजायनायावहाय सानथामनि हाबाफारि बेवहाय खुंनाय जादों। बेवहाय ट्रेनिंजों लोगोसे माने बाहाय आरो माखासे माने ग्रेडिं माने प्रम'सन आरोखि बे ब्लेक बेल्टफोरनि माखासे प्रम'सन दङ, बिथांमोनखौबो माने प्रम'ट खालामनाय जागोन बे ट्रेनिंनि माने लोगोजोंनो आरोखि। मा थांखिजों बे हाबाफारिखौ लादों नोंथांमोन? थांखियाथ' उद्देশ্যआथ' माने जोंहा गिदिरानो, उद्देশ্যआथ' माने गथ'फोरखौ ट्रेन होनाय, फिजिकेलि मेन्टेलि फिट खालामनाय, लोगोसे माने सेल्फ डिफेन्स, गावखौ गाव सेल्फ डिफेन्ड खालामनो हायो जेन' आरोखि। बेसेबांसो लाइमोनफ्रा बाहागो लादों बे हाबाफारियाव? बेवहाय ओरैनोथ' एराउन्ड 60 प्लासआनो दङ। बेनो हिन्जावफोरबो हौवाफोरबो बाहागो लानाय नुनो मोनदों, जों मा बुंगोन बेखौ लानानै? हिन्जावसाफ्राबो गावखौ फिट लाखिनो हायो, जेन' गावखौ माने सुरक्षा खालामनो हायो, बेफोरनि ट्रेनिंबो खालामनाय जादों। मास्टार इन्सट्राक्टर हिसाबै सोर सोर बाहागो लादों? मास्टार हिसाबै फैदों जोंनि इण्डियानि चिफ रिप्रेजेन्टेटिभ, जाय बिथाङा नुजाफैनो हादों ओइ हारियानानिफ्राय, सिहान प्रदुमान गौर बिथां, आरो सासे बेबो इन्सट्राक्टरानो, बिथाङाबो बेंगलरनिफ्राय नुजाफैदों, मिस्टार सिनसाइ श्रीकान्त। नोंथांमोननि बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो जायोना बे खेबाव गिबि जादों? गिबि माने प्रम'सना जोंना ओरैनो बाहेरायाव लायनाय जायो, एबारावहाय गिबि खेब जोङो बहाय माने प्रम'सन बे ट्रेनिं सेमिनारखौ लानाय जादों आरोखि। प्रम'सन काम ट्रेनिं, बे माने ग्रेडिं काम ट्रेनिंखौ देग्लायसो बहाय लाजेननाय जादों आरोखि। देग्लायसो प्रथम माने मास्टारखौ लिंहरनाय जादों आरोखि। केराटि सोलोंनायखौ जे बयबो सोलोङो, बेखौ लानानै आथिखालनि लाइमोनफोरखौ मा बुंगोन? बेथ' मोजां कुइसन। बेथ' माने केराटेया माने मोनसे माने गावखौ लोगोसे गावखौ सुरक्षाजों लोगोसे गावनि हेल्थ एन्ड मेन्टेल फिट लाखिनाय, जेन' माने माबाफोर माने गावखौ कनफिडेन्ट लेभेल बारायनाय, बेनो आरोखि। बेनिफ्राय आरो माने बे गाज्रि माने माबाफोरनिफ्राय जेन' गोजानाव थानो हायो। केराटि गेलेनायनि गेजेरजों गोजौ थाखोआव मान बान्था मोननो हायो। हायो सियर दङ। बेफोरबादि लाइमोनफ्रा माबायदि गोसो होनांगौ केराटि सोलोंनायाव, मा बुङो? आंनि माबायावथ' दाथ' माने केराटेयाबो माने बिराद स्कप दङ, जेरेखम नोङो फरायनायजों लोगोसे आरो बे स्पर्ट्सखौ, बे काराटेखौ लांफायोबा बेफोरनो नोङो चेम्पियनशिपफ्राव जेरै बाहागो लानानै बेवहाय मेडेल लाबोनो हायो, जेन' नेसनेल इन्टारनेसनेल बेफोर इभेन्टआ जाबाय थायो, इयारलि जायो। जायफोर बिथांमोनहा माने फ्राय जोंनिफ्रायबो बे एकाडेमिनिफ्रायबो माने बहुद माने बिदिनो साख्रि बाख्रि मोननो हानाय बेफोरबादि दङ, ओरैनो आरो साख्रिबो मावनाय दङ। आरो रिसेन्टलि जोंहा थांनाय बोसोराव सानै साथामसो जोंनि माबानिफ्राय कमान्ड'आवबो जों सोनो हादों, आसाम कमान्ड'आवबो। बेनिफ्राय बिनि सिगां SSB टिम दङ जोंहा, SSBआवबो जोंनिफ्राय मोनसे SSB टिम दंखायो, बे तेजपुर माबायाव आरोखि, काराटेनि टिमानो आरोखि, बेबो जोंनि आन्दारावनो सोलियो। आरो जायफोर बिथांमोनहा साख्रि मावदों, बेबो जोंनि एकाडेमिनिफ्रायनो थांनानै साख्रि मावनो हादों आरोखि, बेनो। गौड़ है, हरियाणा से मैं बिलोंग करता हूँ, और यहाँ 3 दिन के लिए हमारा ट्रेनिंग सेमिनार लगा है, कराटे ट्रेनिंग सेमिनार। और हमारी ऑर्गेनाइजेशन का नाम है गोजुरु कराटे फेडरेशन सेवाकाय। हमारा हेडक्वार्टर जापान में है, और हमारे जो चीफ हैं वो शिची फुजिवारा हैं, जो जापान से हैं। और हमारा जो हर साल एक ट्रेनिंग कैंप लगता है इंटरनेशनल, और बाहर से हमारे मास्टर आते हैं, ऑस्ट्रेलिया से आते हैं, यूरोप से आते हैं, जापान से आते हैं, हर साल वो आते हैं, ट्रेनिंग देते हैं। और इसी कड़ी में हम भी इंडिया के अलग अलग हिस्सों में अपना ये ट्रेनिंग कैंप लगाते हैं। तो कर्नाटक में, मुंबई में, महाराष्ट्र में, अभी असम में हमारा यहाँ 3 दिन से ट्रेनिंग सेमिनार चल रहा है। तो इसमें हमने कराटे, जो हमारा ट्रेडिशनल गोजुरु कराटे है, उसकी जो विधाएं हैं उसके बारे में हम बच्चों को सिखा रहे हैं। इसमें 3 दिन ट्रेनिंग चलेगी हमारी,
फिर इनके बच्चों का एक ब्लैक बेल्ट का जो एग्ज़ाम होता है एग्ज़ाम होगा। उस एग्ज़ाम में ये 20 स्टूडेंट हैं जो पार्टिसिपेट कर रहे हैं, और जो सीखा है उसी से ही रिलेटेड इनका एग्ज़ाम होगा। और कितने पास होते हैं, उम्मीद है सभी पास होंगे।